खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 नभेम्बर 2021 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। जेरावबो देरहासार जानो हागोन। महर मोखाङाव साबस्रांनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो दिनै मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। जिंगा सिनांनो हागौ। गोख्रों थांखि लानो रोंनाय नङा। गुबुनजों रायखोमा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा टेबोर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआ लोरबां जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। न'खराव दिनै एना एनि फैनो हागौ। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ हरखाबै गाज्रि खौरां होफैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। बबेबा आयदाखौ लानानै मोजां खामानि मावनो हागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर गोख्रों मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन।
न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननायाव आरो बोर मोनगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन आरो फुजिनोबो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन गोसोआव जोबोर गोनो गोथो साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा नङाबा गुबुना गोरोन्थि बुजिगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव दिनै मानहानि जानांनोबो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोआव गोजोननाय गैयै जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ आरो नेगेटिभ साननाय फैगोन गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ बयजोंबो गोरोबनो रोंगोन जेरावबो देरहासार जानो हागोन सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा हरखाबै लोगो मोननो हागौ एबा जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोबां खामानियाव मुखुब थागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोनजायो नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा मोदोमनि सानाय सुनाय बांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गुबुनजों थगायजानो हागौ गोदान खामानिखौ जागायजेननो हानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां आरो गोदान खाबु फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।